जायालाफोरनो थानो हागोन ना हाया बाबु? हायो। हागोन। औ। नों ड्राग्सनि जायगायाव नों माबा मोनसे फ्रुट्स दाथ' सुमफ्राम फिथाइ ओंखारबाय बा बायदि रोखोम फिथाइ सामथाइ जयेन्ट अपारेशन साक्सेसफुल नैबे आंनि साखाथियाव थानाय भिडिअनि फुटेजाव नुदों दिनै मोनानि चिरां आरो क'क्राझार साक्सेसफुल जयेन्ट अपारेशन NDFB आरो NLFB आरो समाज सिबियारि आरो गुबुन गुबुन आफादनि खौसे जयेन्ट अपारेशन साक्सेसफुल आरो जेसेबां हमनो मोनदों एसेबां बर' सेंग्रा आरो जेसेबां हमनो मोनदों एसेबां लोगोआव ड्राग्स आरो गिथाव बाथाव हाथियार होननानै बुङोबा सिलाइखौल' बुङा माखासे गिथाव बाथाव सिखा देगार आरो गावखोन्दा सिलाइनि गुलि मोननाय जायो। बिनि थाखायनो बिथांमोना बे गावखोन्दा सिलाइनि गुलिखौ बहा गावगारखो आरो सिखा देगारखौ मा खालामो बिनि थाखायनो जोंनि बर' समाजनि गेजेराव गिथावना आरो बिथांमोननि खुगानिफ्राय माखासे हमदांनो हाबाय सानसेयाव 1000-2000 थाखा नांगौ जायो। जाय ड्राग्स जायो बिनि थाखाय ड्राग्स जानो थाखाय 1000-2000 नि प्रयोजन। बिनि थाखायनो दिनै बिमा बिफायाथ' 1000-2000 थाखा हरनो हाया। बिनि थाखायनो बिथांमोना लामायाव दाखाथि मावनो गोनां जागोन, सोरनिबा न'आव सिखाव खावनो गोनां जागोन, सोरनिबा न'आव गिथाव बाथाव माखासे बिथांमोना खामानि मावनो गोनां जागोन गिथाव बाथाव माखासे सिखा देगारजों बा सिलाइनि गुलिजों। बिनि थाखायनो जोंनि बर' समाजनि गेजेराव थाबैनो ड्राग्स जाग्राखौ फोजोबाबा जोंनि बर' समाजनि गेजेराव गिथाव बाथाव जेसेबां हमनो मोनदों एसेबां बर' सेंग्रा जेसेबां हमनो मोनदों एसेबां लोगोआव ड्राग्स मानो थाखाय दिनै गिथावना नङा। जोंनि बर' समाजनि गेजेराव गिथावना जाय मानसिया ड्राग्स जायो बिथांमोननिफ्राय देरसिन मानसि रावबो गैया। जाय ड्राग्स जायो गावखौनो बयनिफ्राय देरसिन साननानै लायो। मालाबा समाव गावनि बिमा बिफाखौनो बुथारगोन, मालाबा समाव गावनि बिदा फंबायखौ बुथारगोन। बिनि थाखायनो जोंनि बर' समाजनि गेजेराव गिथावना सानसेयाव जुदि 1000-2000 थाखा नांगौ जायोबा बिथांमोना सोरखौबा बुथारखानांगोन, सोरनिबा न'आव सिखाव खावखानांगोन, बबेबा लामा सामायाव बिथांमोना दाखाथि मावखानांगोन। बिनि थाखायनो बिथांमोनखौ माखासे ड्राग्स जाग्राफोरखौ फोजोबनो थाखाय गिथावना माखासे अपारेशनखौ दिनै साक्सेसफुल खालायदों। जायफोर अपारेशनाव गिदिंदों जयेन्ट अपारेशन बिनि थाखायनो आं खावलायो सासे गेदेरमाया दिनै ड्राग्सनि एगेन्स्टै थावनि खरसनि थाखाय गावनो मेनेज खालायदों, माखासे जयेन्ट अपारेशनाव जानाय लोंनायनि थाखाय गावनो खरस खालायदों। सासे गेदेरमा समाज सिबियारिया हारसिङै बोरै मेनेज खालायबाय थानो? बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर गोहो खुंथायाव दं प्रमद बर' सार सोरबा गुबुन गुबुन माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा माखासे अपारेशनाव गिदिंनो थाखाय थावनि खरस जानाय लोंनायनि खरसखौ जुदि होबाय थायोबा माखासे बर' समाजनि गेजेराव ड्राग्सखौ बन्द खालायनो हागोनखौ नुहुरदों। बिनि थाखायनो जोंनि बर' समाजनि गेजेराव जायफोर गेदेरमा रायजो राजाफ्रा जाहाथे जायफोर जयेन्ट अपारेशनाव गिदिंदों बिथांमोननो थाव सोनो थाखाय जानाय लोंनायनि खरसखौ हरोबा जोबोद मोजां जागोन आरो थाबैनो फोजोबनो हागोनखौ नुदों। जेरै NLFB, NDFB आरो गुबुन गुबुन माखासे आफादजों आरो समाज सिबियारि आरो पुलिसनि सरकारनि आयेन बायदियै ड्राग्सनि अभियान जयेन्ट अपारेशना साक्सेसफुल जागासिनो। बिनि थाखायनो प्रमद बर'आ थाबैनो प्रमद बर' सारनिसिम आं खावलायहरो माखासे बे जयेन्ट अपारेशननि थाखाय जानाय लोंनाय थाव खरसखौ हरोबा जोबोद मोजां जागोन। जेरैबायदि गिथावना बिथांमोननि जायफोर ड्राग्स जाग्रा बिथांमोननि मोदोमाव सिखा देगार आरो गावखोन्दा सिलाइ गुलि माखासे मोननाय जादों। बिनि थाखायनो गिथावना माखासे बिथांमोनखौ बन्द खालायनो थाखाय जायफोर ड्राग्स जाग्रा बिथांमोनखौ फोजोबनो थाखाय बेबायदि माखासे हेफाजाब हरोबा प्रमद बर' सारा थाबैनो बर' समाजनि गेजेराव ड्राग्स जानायानो जा माबा मोनसे बर' समाजनि गेजेराव माखासे रायजोनि नोजोराव गाज्रि हाबा मावग्रा बिथांमोननि सायाव माखासे समाजखौ गोग्गो समाज खालायलांनो हागोनखौ नुहुरदों। बिनि थाखायनो रायजो राजाफ्राबो खावलाय प्रमद बर'खौ खावलाय दिनै गिथावना सानसेयाव जुदि 1000-2000 थाखा नांगौ जायोबा जायफोर ड्राग्स जाग्रा मालाबा समाव नोंखौबो लामायाव दाखाथि मावनो हागौ। बेखिनि आं भिडिअखौनो समाजनि गेजेराव लाबोदोंमोन। नैबे भिडिअनि फुटेजाव नुनाया दिनै मोनानि साक्सेसफुल आरो जेसेबां हमनो मोनदों एसेबां बर' सेंग्रा आरो जेसेबां हमनो मोनदों एसेबां लोगोआव ड्राग्स आरो गिथावना गिथावना सिखा देगार आरो गावखोन्दा सिलाइनि गुलि मोननाय जायो। बिनि थाखायनो जोंनि बर' समाजनि गेजेराव सांग्रां जा, ड्राग्स जाग्राफोरखौ फोजोबनो थाखाय सांग्रां जा आरो रायजो राजाफ्राबो माखासे जयेन्ट अपारेशननि जाय बिथांमोना माखासे गारि गुरा लानानै बेरायदों आरो जानाय लोंनायनि बिनि थाखायनो प्रमद बर' सारखौ एसेबाबो
प्रमद बर'निसिम मेसेजखौ हर जायफोर बेबायदि माखासे ड्राग्सनि अभियान आरो माखासे समाजनि गेजेराव माखासे गाज्रि आखुफोरखौ फोजोबनो थाखाय बेबायदि माखासे मेसेजखौ प्रमद बर' सारनि खाथियाव दैथायहर। बिनि थाखायनो आङो रायजो राजाफोरनि खाथियाव आं खावलायो गिथावना मालाबा समाव नोंखौबो लामायाव माबा मोनसे ड्राग्स जाग्राफ्रा खैफोद खालायनो हागौ, सोरनिबा न'आवबो मालाबा समाव खैफोद खालायनो हागौ। दिनै माखासे ड्राग्स जाग्राफ्रा गाव ड्राग्स जानो थाखाय 1000 2000नि थाखाय सोरखौबा मालाबा लामा ससेयाव सोरखौबा सिगि सुग' थाखा फैसा सिख'नो हागौ। मालाबा समाव सोरनिबा जिउखौबो बिथांमोना खैफोद खालायनो हागौ। मालाबा समाव सोरनिबा न'आव थांनानै गिथाव बाथाव माखासे बिथांमोना दाखाथि मावनो हागौ। बिनि थाखायनो थाबैनो बर' समाजनि गेजेराव दिनै गिथावना आरो जायफोर अपारेशनाव गिदिंदों आं प्रमद बर' सारनाव आखाइ खबजोबनानै आं खावलायहरो थावनि खरस जानाय लोंनायनि खरसखौ जाहाथे जायफोर जयेन्ट अपारेशनाव गिदिंगासिनो दं बिथांमोननो माखासे थाव खरस जानाय लोंनाय खरसखौ हरोबा आरो माखासे पुलिसनि हेफाजाबखौ आरो स्ट्रंसिन खालायना होयोबा प्रमद बर'खौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे आङो सेलुट खालायहरो।